आच्छाथ' होमबा देलाय मारबायानो मेहेर माने मादैमोनहाखौ जोंहानावनो दोनहैथ'नो सानबाय आङो दोननायालाय बेहायबो दोनजायोमोन आरोलै जोंखौ एसे हेल्प खालामदों बिसोरो बेनोथ' ओमफ्राय गासैबो सानैल'खा नालाय आं सानदोंखि बेहायनो थाथ'दों नामा दे बेबि नों जेखौ सानदों मोजांखौनो सानखादोंना ओजों बायसान्स मानसि गाज्रिफोरा बिसोरनाव थांफिनबा औ नानि उन्दै दङ मादैया हारसिं गिनांगोन ना एसे दे बेहाय टेनसन दालासै जेबो जानाय नंला बोरै दावबोफ्रा बा ओमफ्राय न'आव थांनो मोनसिगोन खुसि जालायदों नामा औ न'आव थांनो मोनब्ला बिराद मोजां मोनो आङो रावबो गैयाब्लाबो आंनि गोसोखांथिसो दङ दे मालाथो माना खालामफेरा आंलाय दोनलांदो ओमफ्रायो है आइखौबो दोनलांनांगौ नोंखौबो दोनलांनांगौ दिनानो बिदिबा आंना दिनै दोनलांनायल' औ नोंलाय आंजोंसो थांखागोन हजोंहाय थांगोन रा मानो थाङा जानो दे अब्लालाय रावनिबो नोजोर दानांथोंलै जोंखौ आरोना ओमफ्रायथ' आंखौ सोरबा नोजोर लाबायबाना मोजां जानाय नङा आं रागा जोंगोन रागा जोंबावगोन नामा औ मेगन सागोनथ' आरो आङो जेराव बेबायदि जाखाया होनबालाय आंलाय नोंनि ल'खासो ओमफ्राय आं नेनो थाबाय थाखा नोङो बबेबा थांनो नागिरबाबो नोंखौ हमथागोन आं लाखिगोन अके बाबा अके ओमफ्रायथ' नोंखौ हारसिं दोना माथो आंबो थांगोन मिन्थिबाय जागोन दे आरो माने मेहेर जोंहा बेहायनो मानसिया बुरजा नालाय बेखायसो बुंदों आङो दे होमबाना सना थांनायसै जोंहा आयौ थैनोसैलै आं आयौ बेबायदि बोथोरावलाय बोरै थानांगौ जाखोलै आंखाबो गैया एसिबो गैयालै बेबिमोननाव आं हले बारा गोबाव थानो हानाय नङालै बेयाव आंखाखौनो बायनानै लाबोग्रोनांसिगोनलै आङो हाबाब बिदि थानो हानाय नङालै आङो जानाय नंलालै थांनांसिगोन आङो नै जाबायसो औ मादै ए आं होनदों आरो साहाखौ लाबोनोबा लाबोनोसै जमा लोंदिनि साहाखौनो आयौ साहासो लोंजासिबावबाय साहाखौ लोंथ'ला खोमालै आङो हाबाब मानोसै नानियालाय बानायखाबायमोन साहानि बदल माइब्रानि गिसि मोनबा गोदै एकदम बरिया जागौमोन ना नङा होमब्ला आयौ बिखुनजो जाबायसो आयौ हा दाथ' बहा मोनबावनो साहाखौनो लोंथ'दो नामा नै मादै नोंथ' माने आइ बायदिसो नालाय बेखायनो आइ बिखुनजोखौनो लिंसां नोंखौ औ हा आंनि फिसाजो बायदिखाना हाथरखि नानियालाय बेनोथ' र' ओमफ्राय थान्दाखौ लाबोनो थिनदोलै साहाखौ नांथ'ला दे होमबालाय थाथ' र' ए गसाइ बिदियाव सानसे थानांगौबा मा जागोन आङो हानाय नङालै आङो बाब हानाय नंथारा बेबि फांखाखौनो गंसे बायना लाबोखानोसैलां दायो गोलोमदों जोंहा फांखा गैखाया दा ओइ सना नों बेबायदिनो थाबोबाय गोदो गोदाय औ ओमफ्राय दाथ' आं जेबो मोनला दे बोरै बेबायदि थाखो नों बेबि आंथ' दसेखौनो हां थोनोसो मोनो माथो नोंलाय बहा मोननो एसिफोराव थाग्रा मानसियालाय बायदिनो थान्दा लाबोनायखौ लाबोदोलै आंनो औ दे र' लाबोगोन आङो साहाखौ लोंना ओमफ्राय नोङो मिस्टिखौ नांबाय थालालै ओइ नानिनो हैदो थां दे अब्ला जिरायथ' बार सिबनानै लादो मेहेर नङाबा बाहेरायाव दसे जिरायनो थां बार फैयोना एसेनो दे नों थांग्रो थां नोंबो थांफागौमोन ओइ थांफायालै मालाबा थांदो दे दिनै नांथ'ला दे मिहु दसे लांफाबालाय माथो जायोमोन नोंलाय ओइ जानाय नङालै नोंखौ बेसेबांबा बुंखाबायना आङो आइ डोन्ट लाइक बेबि आयौ आनैसो बेलाय मोजां मोनथारालै आङो नाथाय नानिखौ लांगोन र' मालाबा एसे सम बहननानै ओमफ्राय गथ'फोरखौलाय मा दुश्मनी दं नोंहा जेबो गैया होमबाबो बेबि होनबाथाय बाथारो आङो मिन्थिबायना दे आरो होमबालाय गथ'फोरजों आंहा जेबो सोमोन्दो गैया नट इन्टारेस्टेड बेबि आयौ बोरै बुंखाथारो गावनिखौबो सैनायसो नङा नामासै बेलाय ओइ आंबा दाबो बेबि दे होमबा ना थांथ'नोसै आङो औ दे जागोन ओमफ्राय अबेयावबाफोर थांबावगोन आइखौ दोनलांखांनानै नङा आइखौल' दोनलांसै न'आव थांसैब्ला दसे दा नोंबो थांफानो लुगैदोंमोन थांथ'ला दे आङो मानोरा हजों आंनि न'आवबो थ'दो दाथ' मादैमोन दङ ना नै थाथोंलै गावसोर जेसे गोसो थानो गोसो थाथों बेखौनोथ' आंबो सानदों न' मादैमोनहाबोथ' आरो रावबानो गैखाया नालाय आंजों थाबोला मोजां मोनगोन आङो दे होमबालाय बेबि जेराव नों हेपि बेहायनो मेहेराबो हेपि औ मादैया जोबोद मोजांखा मेहेर एकदम आंनि आइ बायदिखा औथ' आरो ओमफ्राय नानि उन्दैयाबो आंहा बिनानाव सासेबो मोनबावलायबाय नाथाय आं उन्दैफोरखौ मोजां मोनालै बारा मा दुस्थु जायोलै ओमफ्राय मेहेर औ माथो दिनै मोजां मोनलायबाय आङो न'आव फैनो मोननानै बेनोथ' आंबो मोजां मोनदोंरा सम बेवहायनो फैबाय थागोनलै टेनसन दाला न'आव थानो बरिं मोनब्लानो डेट खालामफैनोसैब्रा बेवहाय ने माथो होनो ओमफ्रायथ' जोंहाबो हजों रावबो गैयाना जोंनि न'आवबो थांनांगौ मिन्थिबाय लांगोन आं मालाबा नोंखौ जागोन दे मेहेर
ओमफ्राय बारा जेरावबो ओंखारला ओंखारलि खालामनाङालै गोमाफिनबावबा जारला जागोन ना फैगासिनो आङो दसे थानानै औ जागोन दे दाथ' मादैबो दंखायो नि बिसास गैयालै जानला मोनला मोनफिनखानायखौ खोमानो गोसो गैथारला आङो दे होमबा थांथ'नोसैलै आङो थाब फै दायो फैयोब्ला दे जागोन दे फैयासो जाजानो गिखोना माखोब्रा आंखौलाय बिदि नङा होमबाबो बा दाउआबो मासि मोजां गाबदों दिनै बेबि जानांगौ बिसोरबो नोंनि आंनि जुलिनि रादायखौ मिन्थिबाय खोमा औथ' आरो जोंनि खुसियाव बाहागो लानो रेडि जाखाबायानो खोमा ओइ थांसैलां माबा ओमफ्राय आंनो मा जाखो माने बावदोंसैलै आङो र' बेखौनो लाखिदोलै दखानाव माबा मोनसे लायना होफैदोलै ओरैनोथ' दायो लाबोखागोन आं होमबाबो दा बेखौनो लाखिथ'दो जागोन दे दा बेसेल' दंफखायोलै आंनाव ओमफ्राय दहाय टिमावबो थांथ'खायाखैमोन ना आङो जेबो नङा दे मेहेर थैयो बेनो दे होमबा ने ओमफ्रायथ' आंनावबो 500ल'खासैलै पकेटनिनो आन्था 2,000खौथ' नोंनो होखाबायना आङो बख'आबो आङो आइनावसो बिनानै लागोन आं दे होमबालाय थांदो जल्दिनो दे बाबा आंखौ दोनफैनायावनो खमसे खम नों न'आव दसेबाबोथ' फैबाय होमबा आंखौ थाबाय थाजानो लुगैयो नोङो सोर बिमायाथ' लुगैया जानो आबा सोरबाखि दस्रायाव थाजानो लुगैबाय थागोन दे फैगोन दे आङो नाथाय ओइ आयै जै फैबाथाय फैगोन ना एबार नोंहामजोजोंसो फैगोन आङो ओइ मोनथिबाय दे आबा जागोन दे माथो आयै जेबो गाज्रि नङा नोंनि नोंहामजोआ दसे सम बेजों थानानै लाय होमबानो मोनथिगोन नोङो आंनि हाथरखियादि बेसे मोजां आंनिफ्राय बांसिन सोर मोनथिनो दिनै बुजिखाबाय दे आबा नों बुंनायानो जायोना आरो नोंलाय मानो ओरैनो बुङो अके ने होमबा आयै एबारथ' हले जेबो प्रब्लेम दा खालामसैलै आयै अब्लानोथ' मेहेरखौ मोनबाय थागोन ना नोङो अके आबा दे जेरैबायदि नों गोसो जायोना बेबायदिनो खालामसां दाथ' आरो मा खालामबावनो आबा नोंबो गोसो थोनो रोंबाय हो आंनो बिहामजोखौनो स्राय लाबोना होफैबावसिगोनसो नोङो बेनोसो आंहा नागिरनांनायबो नंबावला आबा दे आबा नोंनि खुसियानो आंनि खुसिसै दे दाथ' बेबायदिसो जानांगौ दा होमबासो मोजां मोनो आङो आयै दे मोजाङानो जाबाय आयै दे अब्लालाय दाबोथ' हाबायाव एसे सम दंबावो ना आबा समाबो लासै लासै फैगोन आरो हाथरखिखौ मोननानै ओमफ्राय बिमाखौ दाबावदे आबा बावालै आयै नोंखौ बावनो हायो नामा आङो ओमफ्रायथ' माबा माबिसो दंखायो नामासै रिलेसनालाय मा जाखो आयै ओमफ्रायथ' आबा एसे मोजाङै था मिन्थिबाय बांद्राय हाथरखिजोंल' थानाङा नि मोजांनि थाखायसो बुंदों आङो दे ओमफ्रायथ' आयै जों सावनाय गोथै सहनि सिख्लानि सिनायथिखौबो नांगौमोनलै आंनो नाथाय बेखौलाय मानोबा आबा दाथ' हाथरखिखौबो मोनखाबाय नांगौ आयै सोरमोन बे माबोरै बिदि जानाय आरोथ' जोंथ' ओमफ्राय हाथरखि साननानैसो सावबायना बेखायनो एसे फोथा लागायनांगोन र' नांला दे आबा जि जाबाय मिन्थिखायोसो जादों आबा सोरमोन बहानिमोन मामोन मानि थाखाय बेफोरखौ एकदम सोंलु सोंला खालामायानो मोजांसै मानो आयै जेनेबा मानो माने दालाय मानो सोबाव हाथरखि बिहामजोखौ मोजाङै मोजां मोनफिनबायानो ओमफ्रायथ' हाथरखि बिहामजो एसे माने नोंजों मिलायनायबा एसे साबसिन जागौमोन आरो आबा लानाय खेबसेनो मोजांखौ लाखायोबोला आंजों समाया आरो दाथ' माथो होनबावनो आबा समायसाबो एकदम समायखाथारब्रा आयै एकदम समायखाथारब्रा आयै बे गोसोआल'सो मिलायनांगौ दा मानसिनि गोसोआसो मेन बेखायनो नोंखौबो बुङो आं आयै आंनि हाथरखिखौ मालाबाबो बासिनो नाङा महर मोखांलाय मा आयै महरखौथ' जों दानानै लायाखैना बेफोरलाय इसोरानो सोरजिना हरखानाय दा मालाबाबो मानसिनि महर मोखांखौ नायनानैल' जाज खालामनाङा बेजों आंनि लोगो मोननायानो इसोरानोथ' जोंखौ लोगो मोनहोखादोंना आफाया जोंजों गैला नाथाय आंथ' दंना नोंजों नोंल' आंखौ गाज्रि मोननाङा आयै आंनि हाथरखिखौबो आबा दाथ' बेलाय जोंनि बहा जाबावनो बिदिद्रायबो नङा आयै आफाया बुंनो थांब्ला नोंखौबो अनोमोन ना दे आबा बिनि खोथा रायलायनांला आंजों थाथ'दो जाय मानसिया जोंनि जिउनिफ्राय थांनो होननानैसो थांखाथारदों आबा अनोथ' आयै नोंखौबो अनो आंखौबो अनो आं मिथिगौ ना दे जाबायसै आबा दानिफ्रायनो हाथरखिजों ओमफ्राय बांद्राय बिदिथ' नङाना आबा नोङो सिरि ओमफ्रायो उनावहाय थाङै थुङै आंहासो दाय जालायगोन बांद्राय एसेबांबो साननाङालै आयै हाथरखि सनानि साननायाबो एसे बेलेग जाबायलै दा बेखायनो रोखा रोखा खालामथारगोन आङो जे सोर मारमोन बे सिख्लाया मानो बिदि खालामनाय सोर आरो आंनि आइया एथ' गाहायाव गोग्लैगोन आरो आंनि खुसिखौ बेबायदि सेनो सानगोन आरो बियो गोसोआ बिराद फोथायनो गोब्राब मोनदोंलै आंखौ हाथरखि बुंनायाबो खर'आव गिदिंगासिनोलै रोखा रोखा खालामजोबथारनांगोन आं गासैबो नाथाय मारै मोनथिगोन
하이나? 나बो प्रिटिनि जेबो खबर मोनाखैना? गैया मेहेर ओहो। दुखु मोनबायलै आं खोनानानै जेखियानो जाया मानो। आरो बे जुदि सोरजोंबा थांदोंब्लाबो दाहालागै जों मिन्थिसिगौमोन। पुलिसफोराबो जेबो बुंनोनो हाथ'वाखै। सोरजोंबा थांबाय नामा बिदिसो बुङो। ओमफ्राय हायना एसे बावैसो सिगां मोनसे बिराद गिदिर घटना जादोंलै जोंनियावबो। मा जादों मेहेर? आंना खिन्थाबावनो आं नों दायो। आंनि हिन्जावालै माने एसे सम सिगां गोमादोंमोन ना। औ ओमफ्राय आंथ' जेबो मिन्थिथारा। बेनोथ' बिराद नागिरदोंमोनलै बेखौ नाथाय नागिरबाबो मोनाखैमोन। सेम दा जेरै प्रिटिया गोमादोंना बेबायदिनो गोमादोंमोन। नाथाय मा जामारामोन मेहेर ओमफ्रायो? दा जोंबो सासे सिख्लानि गोथै सम मोननाय जादोंमोनलै। मा? औ। नाथाय दा मिन्थिनो मोनबाय आंनि हाथरखियाथ' जिन्दायैनो दङ। मा बुंनो सानदों मेहेर? जाय सिख्लाखौ जों माने हाथरखि होननानै सावदोंमोन ना। मा बुंदों नोङो मेहेर? बुङा मानो? दाथ' हाथरखिया जेबोआनो जायाखैबा बैलाय अब्ला सोरथोमोन? न' मेहेर आंनि आगै प्रिटि नंखाया बियो। नङा आं नंगौ होनाखै जास्ट माने बिनिबो जेबो सिनायथि मोनाखैना। ओमफ्राय नोंसोर बहा मोननायमोन बेखौ? आंबो बे सिख्लानि सिनायथिखौ मिन्थिनो जोबोर हांखुर। जियानो जा जोंनिफ्रायथ' मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जानानै बिदि जाबाय। एसे सोंलायनांगोनलै हायना। गड बेबायदि जानो हाथावना नङा मेहेर। प्रिटिया बेबायदि थैनो हाया। बियो बेबायदि जेबो जानो हाया मेहेर। आंनि आगैखौ नागिरनो हेल्प खालामदो मेहेर एसे। प्लिज हायना गाज्रि दामोनलै नाथाय एसे गोजाननिफ्राय रायलाय आंजों। हा मेहेर नोंथ' सोलोंथारबाय माथो बिदिथ' नङामोन। मानो होनबा गुबुन सिख्लाजों बायो आं दाना। सोरबा आंनि खाथियाव थाब्ला मोजां मोना आङो। अके दे आंनिफ्राय हानायखौ आं हेल्प खालामगोन दे। औ मेहेर जागोन। ओमफ्रायथ' गुबुन सिख्लाखौ आखाय होनो बायोलै आङो। मानो होनबा आं आंनि हाथरखिजों बिराद हेपि ना। दे मेहेर जागोन। थ'दो होमबालाय एसे नायनानै नायनोसै एसे खबर मोनोदां। औ आंनि बिनानावखौथ' मिन्थिनानैसो गारगोन आङो र'। आयु थारैनो नानि जावैसोखौ मार मोजां अनग्राखौनो मोनबायहाय नोङो। नंगौ ना मादै? अननायाथ' अननाय थिगैनो दं मादै। नाथाय बिराद रागा खराबो लोगोसे मानसिया मिन्थिबायना। अब्लाबो नानि आंथ' सिनाय मोनखाबाय मानसिखौ नायनायावनो। बेजों जुलि जायोब्ला थारैनो बिराद अनगोन बियो नोंखौ। मिन्थिगौ मादै नाथाय अब्लाबो आंना गिनायबो दंफायो लोगोसे दायो। जेबो नङा नानि मिन्थिदों आंबो नोंखुनजोआ एसे बोरैबा खेंख्रि होनदों नामा। बिदिनोसै जानो हागौ आंहा रावबो गैयैखाय मोजां मोना नामाथाय बिखुनजोआ। गोसोआ मिलायबानोथ' जाबायना। जुदि फिसालाया जेराव खुसि दङ बेखौ माबा बिहामजो लाबोबालाय माथो जानोसै। जायखिजाया मादै मेहेरा जेसेबां आंखौ अनोना आंबो बेखौ बेबायदिनो मोजां मोनो। रावनिबो नोजोर दानांथारथों नानि नोंसिनि अनलायनायाव। आंहाथ' जावैसोखौनो स्राय मोनगारबायहाय। औथ' आरो मादै बेनाबाथाय एकदम डाइरेक्ट सोदे मानसिना माखौबा जुदि फसायाबाथाय जायगायावनो बुंखायो। औ हा बेफोरबायदियानो मोजां आरो गोसो सिङाव बाथ्राफोर लाखुमानानै माबा बेलेगजों सावरायनायफ्रासो मोजां नङा। बेना बिदि नङा मादै गोसो सिङाव जि दङ खुगायावनो बेनो फैथारो। सोरबा माबा बाथ्रा बुंदोंब्लाबो सिरि थानायाव गैखाया हनै मानसिया। जायखियानो जाया मानो बिमाबाबो होथारो बुंनाया। दे मोजां बेबायदिनो जानांगौहाय आंनिबाथ'। आरो नोंजोंथ' जोबोर समायखायो आंना जावैसोआ। आंथ' सानो गासैबो खाफालनि लिरनाय मादै। बेखायनो आंनि जिउआव जि सोलिदों गासैबो बेबायदिनो लिरनाय दंखायोमोन खोमा आंनि जानांगौ जिउआव। नंगौ नानि हा गोजौनिफ्रायनो फैखायोना जरिफोरालाय। दे मोजां जाबायलै ने मावजि। जाला खानाय गोमोआ थांनायखाय सुनिग्रहआव थांनाय बायदि मोनलायबाय आङो। बेलाय अबाव थांनोसै फैफिनखायो माथो। ओइ होमबाबो दसे समखिनिथ' थांथ'बायना। ओमफ्राय नोंलाय माथो रायलायखियानो बुंबाय थादोंमोन। मानो रायलायनांलाय बिदिलाय। दे जेखियानो जाया मानो। ओमफ्रायथ' बिहामजोआबो फैफिनबायना मोजाङानो जाबाय। न'आव थांनानै साननैसो थायोनो बेखायनो बुंदों आं मानो थांबावलायनो नाथाय अब्लाबो थांबाय गथ'आ। थांनोबो लुगैयोना गावबागाव न'आवलाय। औ जेरै आंबो आंनि न'खौ गारनानै फैब्लाबो एकदम गोसोखांबाय थायो। माबायदि थायनो सोरां माथो खालामबावनो जों हिनजावफोरनि लाइफआथाय बिदिनोसै। आंथ' आंनि सना मोना खायसे ओरैबायदि अननाय हरो जेखियानो जाया आब' नोंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन बुंखायो। आब' होनहरो आंहाथ' बिनानावबो गैखाया नालाय बिनानाव मोननाय बायदि मोनखायो बिनानाव फंबाय मोननाय बायदि। मोगथाङाव नुलायाखैबाबो माने सिनायलायफेराखैबाबो अब्लाबो एकदम आंगो बायदि मोनथारो आङो। जेखि जाया नोंबन जुरिनिफ्राय लाभ इउखा बयनिसिमबो। मानोना आं कमेन्टफोरखौबो फरायबाय थायोना गासैनिखौबो। न'आवबा मानसि दङना गैया? सोरबा दंना न'आव? जों फैनायखाय? ए फैबाय। औ सोर जाखोमोनबा आं सिनायहायासै। आरे आयं नोङो? आयं माने हा सोरथो जाखोहाय बियो? आयै बियो मिजिंनि बिमा। ए मिजिं बाबुनि बिमासो। ए आब' फै जिराय फै। नानि थांनायसो जालायनाय। खोनासं बेहाय आं जिरायनो फैयाखै। मा जादों आब'? आयं मिजिङाथ' थांबायमोनथ'। थांनो नामा बेफोरखौ बाद दोन। एबारनिफ्राय आरो जुदि आंनि फिसालाखौ बेवहाय लिंहरबाय थानांगौब्ला बुंखादों आङो बाथ्राया मोजां जानाय नङा। नाथाय जादों मा आब'?
नोंनि नोंसाजों आंनि फिसालाखौ बरायगासिनो ने खायनामुलिसो होखोना माखो हाबाब आयं नोंनि नोंसाजोनि बाथ्राखौ आंबो खोनादोंहाय गोदो सोरजों मा खारफालाङा सोरजों मा जाया दाना आंनि फिसालाखौसो मोनबाय आयौ मानो बिदि बुंफैलाबायखो आबौ नोङो आंनि फिसाजोखौ आयै बिदि जेबो नङा मा बुंदों नों आयं बास बुंनो गोनां जाबाय आङो आंनि फिसाला इलिसा जेब्लायबो नोंसाजोनिनो आखल बियो आंनि फिसालाखौ लिंहरबाय थानाया नङा आबौ बेफोरबायदि दा बुं आंनि फिसाजोखौ बिदि नङा हौवाखौ नागिरनानै मोनासै खोमा सेंग्राखौनो बेखायनो दासो आंनि फिसालाखौसो माबा लानो सानबाय बमलायनानै गावसोरा बेफोरबायदि बुंफैलाबायबानो जागोन नामा जेबो मिन्थिया मायानो आंनि न'आव फैनानै बेफोरबायदि बुंफैनो आगोना बिफाया ओरैनो थैजायाखैहाय लाजिनानैसो थैदों बियो आंनि फिसाजोनि आखलावनो बास आब' मानसिफोराबो बुङाहाय ओरैनो बेखायनोसो मेगन जोंनानैसो फैदों आयै बिदि नङा जेबो नंखाय बेफोरो आंनि फिसाजोखौ बेफोरबायदि बुंफैदों नोङो जानाय नङा आंनि बिहामजो नोङो आंनि आबाया नोंखौ लानांगौबा फाग्ला जागोन बियो जाम्बासो जागोन मालायजों थामफ्राम खाथारनाय हिनजावखौनो आंनि फिसालानि बिहामजो लाबोनो नैसो आंनि न'आवनो गाफैनानै आंनि फिसाजोखौ एसे बखिफैबाय आयौ मानो बिदि बुंलाबायदों नोङो मिजिंजों आंनिथ' बिदि जेबो जोंथ' मोजां लोगोसो मोनथिया सानदों आंखौ आरो बांद्राय बुंबावनोबा मोजां जानाय नङा बाथ्राया मा खालामनो मोजां सामलायलै गाव गावबा फिसाजोआ बोरै बुंफैदों एबारथ' आं नागारखालाहाय मिजिंखौ लेंहर नानि नाथाय आयै बोरै जानला मानला बुंनो हादों बे बिदि दानो मिजिंनाव सोंनानै मिन्थिगोन र' बुंखायाबा जायाहाय नङाबा दैया उसिफावगोन दे होमबा सनामोन दिनै भिडिअ एसेनोसै लोगो मोनफिनगोन नेक्स्ट एपिसोडजों थाबैनो फैफिनगोन आरोना अब्ला बयनिसिमबो लाभ इउ सनामोन मोजां मोनदोंब्ला माने लाइक कमेन्ट्स खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर बाखिथ' जाय मोजां मोनो माने खालामखायो आरोना लाभ इउ सनामोन दे अब्ला थाथ'दो लोगोफोर ओमफ्राय मेहेरनि हाबाया माला जागोन नोंना र' नेथ' एसे बैसागुआ सफैखानोसै ना गोगोम जानोसै आरोलै जिउआव खनसेल' बोरैथो ओरैनो खालामब्रा बेखायनो एकदम इन्जय मोजाङैसो खालामखागोन ओमफ्राय ओइ बेबि नोंसो लाजिगोन नामालै दे होमबालाय अब्ला थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय गुड नाइट बाय बाय लाभ इउ